आङो जेसेबांखिनि मिथिगौ खौसेथि बर' सुबुं आफादा इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसना जा लिस्ट होदों बेवहाय सनितपुरनिफ्राय 162 आरो बिश्वनाथनिफ्राय 66 टटेल बिथांमोना लिस्ट साबमिट खालामनाया बिथांमोना ट्राइबेल एफेयार्सनि मानव गेदेर मन्थ्रि डक्टर रनस बेगनो बिथाङा होदों बियो रेसपेक्टिभ डेपुटि कमिशनाराव भेरिफिकेसननि थाखाय फाथायहरदों होनना बुंदों दा भेरिफिकेसनाव थांनायाव समाव बे प्रजारसिम सनितपुर जिल्लानि जानाखि दैदेनगिरि बिथांमोना गावसोर रायलायनानै बे लिस्टखौ बिसोर प्रिपेयार खालामदों आरो प्रिपेयार खालामनो सेन्ट्रेल इउपिपिआ बेखौ साबमिट खालामदों खोथाया जाहैबाय मा आं जेसेबांखिनि मिथिगौ नोंथाङा जेरै होनदों जे मन्थ्रि डक्टर रनस बेगखौ मालाबा सावरायबाय थानायाव बिथांमोना बे होनबाय थायो नोंथांमोना मा होनो इलेक्सनखौ लुगैनांगौ इलेक्सनखौ नोंथांमोना लुगैनांगौ इलेक्सनखौ थाबनो खुंना लानांगौ बिथांमोना बुंबाय थादों ओंखायनो आं सानो खौसेथि बर' सुबुं आफादा खेबसेनो थालांनाय गामिफोरखौबो होनो सोजानो लुगैदों ओंखायनो बे सोआगौमानि निस्सय इलेक्सना जानाया माने सहज नङा बा थिग जानाय नङा ओंखायनो 955 बर' भिलेजा अलरेडि नटिफाइड 161 बर' भिलेजाव जों लेभ आउट होननानै जोङो साबमिट खालामदों बेखौ काउन्सिलाबो साबमिट खालामदों थालांबाय होननानै बे जाहैबाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बाद होननानै साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्लानि बर' फिसाफोरखौ बाद होनानै 161 जों सेकेन्ड लिस्ट साबमिट खालामदोंमोन 958 नटिफाइड जाबाय बेहाय थालांनायखौ बे समसिम सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफादा नायाखै बा मा होनो साबमिट खालामाखै लिस्टखौ सरकारनिफ्राय जेला बुङो नोंसोर बेनिखौबो लादो बे जिल्ला मोननैनिखौबो लादो होननानै आरोखि गवालपारा आरो साउथ कामरुपनि गामिखौ राभा हासं अट'नमास काउन्सिलाव लांनो नागिरदों बेखौ होथ'नांला खिन्थु सनितपुर आरो बिश्वनाथनि जाय गामिफोरा फैनाय दिनफोराव बिटिआरआव बा बिटिसिआव हाबगोन हाबा बेफोरखौ रायलायलायनानै सावरायलायनानै सोदो नोंसोर होननानै आरोखि नङाबा बिसोर थालांबाय थाबाय डेभेलपमेन्टेल खामानियाव काउन्सिलनि रां माने जिखुनु स्किमा बेहाय हरनो हाला बेवहाय जों आसाम सरकारा मोनसे समाव सिद्धान्त लादोंमोन केबिनेट सिद्धान्त जे बिटिआरनि गामि थिसननाय जेंनाया जोबागौ मानि बे मोननै जिल्लानि बर' गामिफोरखौ हरनाय माने सोनाय जानाय नङा बे बिराद स्पस्ट केबिनेट रेजुलेसन दा बिटिआरनि बा बिटिसिआव गामि थिसननाय जेंनाफ्रा बा हाबाफ्रा जुदि जोबाखैब्ला बे केबिनेट रेजुलेसना दाबो स्टेन्ड दङ जों होनदों केबिनेट रेजुलेसन दङ बेवहाय थिसननायनि माने लामाया गेंनांगौब्ला केबिनेट रेजुलेसनखौ थि खालामनांगोन होमबानो जोंनि चिफ मिनिस्टार बा माने डक्टर रनस बेगखौ बिथांमोना होनदों जे बेफोर जाबाय थागोन गामिखौ थिग खालामना ला होननानै आरोखि बेवहायसो आंनि बुजिनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद बा बर' गौथुमफोरा सनितपुर बिश्वनाथनि बेबायदि माने नाजादों बेवहाय बिथांमोना हारसिङै नाजायाखै हारसिङै बिसोर माने बे प्रसेसखौ लायाखै माने देयर इज ए प्रसेस जे जोङो भिलेज लिस्टखौ साबमिट खालामनो थांनायाव जाबायदि जोंनो खामानिखौ मावनो दोनदों पलिं स्टेसन भटार पलिं स्टेसन बेनिफ्राय कड नाम्बार गामिनि गासिबो अबे रेभिनिउ गोलैयो बेखौ सोजोबनो दोनदों 2011नि जेनेरेल सेन्सासआव बर' जोंनि अनजिमाया बेसेबांमोन बेखौ सहाय लानो थिनदों बेनिफ्राय 2026आव खौसेथि बर' सुबुं आफाद बा नोंसोर काउन्सिला लिस्ट बानायनाय बेखौ कम्पेयार खालामनो दोनदों बिदि खालामनानै अफिसारफ्रा बेखौ बिसेसकै डिसि अफिसनि लेन्ड सेटेलमेन्ट अफिस बा डिसि अफिसनिफ्राय बेखौ भेरिफाइड खालामना हरदों आरो बे भेरिफाइड खालामनायासो 958 अलरेडि नटिफाइड बेवहाय थालांदोंमोन 161 जोंनि नोजोराव जोंहा गोबां दङ जेंनाया बिथांमोननि एबसुनि फारसेनिफ्राय 161 बे गामि फारिलाइखौ आर'जलाइ गथायनायखौ बा बे फारिलाइखौ बोखांना लाफिननो थाखाय इउपिपिआव नोंथांमोनखौ खावलायनाय जादों मा बुङो नोङो नायदो बेनि प्रसेसा जायाखैनो जोंनि गेजेराव सावरायबानो जोबोमोन आरो
जों होनदोंमा 161आ नैबे नटिफाइड भिलेजनि खाथियाव थालांनायसो बेयो सनितपुरनि आरो बिश्वनाथनि गैया दै जों लेभ आउट होनना बुंनायाव काउन्सिलनिफ्राय होनायाव बे सनितपुर बिश्वनाथ आरो गवालपारा आरो साउथ कामरुपनि बेवहाय गैया जों थालांनाय बेनिफ्राय मैया दाखालै जाखिनि लिस्ट बिनायाव होदों बियो 162 आं मिथिनायाव सनितपुराव आरो बिश्वनाथनिफ्राय 66 बैजों बेजों एखे नङा 168 जों लेभ आउट होनना बुंनाया बै 162 आरो 66 बे सनितपुर बिश्वनाथनि बेहाय गैया बे नटिफाइडआव थालांनायसो बे ओंखायनो आं सानो सावरायबा जोबगोन बिथांमोना जाखिनि बुंदों आंबो नुदों मानव गेदेर एबसुनि आफादगिरि खोरोमदाव वारिनि जानाखि बेनि जानाखि बुंनाय बेनि जानाखि खेंफोरथि बेनि जानाखि स्टेटमेन्ट आंबो नायदों ससियेल मिडियायाव बेनिफ्राय आं सानदों बेवहाय बेबादि माने जाबादि सोदोब गोरा सोदोब बाहायलायदों आं सावरायबानो आं जोबो एबसुआ सोनाङा बेखौ सनितपुर आरो बिश्वनाथनि जिल्लानिखौ बुंनांगौ सेन्ट्रेल इउबिपिखौ बुंनानै बेहाय थिग जाया ओंखायनो सानो आं सेन्ट्रेल इउबिपिआव दासिमबो बेनि सायाव मोनसे रिएक्सन होआखै मानो होनब्ला आंबो होनबाय थादों बेखौ जिल्लानिया प्रिपेयार खालामदों जिल्लाया थांनाय 5 बोसोरनिख्रुइ बिसि सम बेवहाय बिथांमोनाबो नाजादों जे मा खालामनो हायो मा खालामनो हाया ओंखायनो मोनसे एमिकेबल सलिउसन जानांगौब्ला बेवहाय जिल्ला कमिटिनि बर' दैदेनगिरि बिथांमोनजों सेन्ट्रेल एबसुजों सावरायलायोमोनब्ला हयथ' बेबायदि आंनि नोजोराव सावरायलायोमोनब्ला बेबायदि हयथ' फैनाय नङामोन खिन्थु जोंनो खोन्थादों जिल्ला कमिटि बिथांमोना जोंथ' 7 खेब सावरायबाय थादों बिदि आरो सबबो दंलायलायो बेहाय सोरबा मालाबा गैया सोरबा बेखौ खोन्थाबाय थादों ओंखायनो जोंनि मोनसे रिकुवेस्टआ जोंनि जाय बिथांमोना जों जेरै खामानि मावो नोंथांमोना बेखौ जायगायाव सेटेल खालामना ला बेखौ मिरु आफादर नाथ्रो हरनाङा आंनि बायदिब्ला काउन्सिलर नाथ्रो हरनाङा बेखौ जों थांनाय 5.5 बोसोर बुंबोदों मैया दाखालि सरकारनिफ्राय गामिया होदो होनना बुंनायावसो जिल्लायाबो होदों बेखिनिल' ओंखायनो बेवहाय जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायलायनानै जायाखै खिन्थु सानलायलायनाया फैनाङा लिस्टआ बिराद स्पस्ट' होनो 162 बिथांमोना सनितपुरनिफ्राय होदों बिश्वनाथ जिल्लानिफ्राय 66ल' बेनिफ्राय मोनसे 161 होनबाय थादों आं नुदों खिन्थु 161 फिगार नङा 162 आरो 66 बेखौ जुदि बबेखौ गारबोगोन जिल्ला कमिटिया आं बेखौ मिथिया माखौ गारबोयो खिन्थु लिस्ट होनाया बिथांमोना बिदिनोमोन ओंखायनो बेफोरखौ बयबो मिथिलायगौ नैबे 161 जोंनि होनाय बियो जोंनि काउन्सिला होनाय थालांबाय नटिफाइड खालामनायाव थालांनाय जिल्लासो नटिफाइड भिलेजेसआव बे जिल्लाफोरनिफ्राय थालांनायसो जोंहा थेवबो अट'नमास काउन्सिलनिफ्राय अबजेक्सन दङ गोबां गामि थाबोदों मा होनो मरिगाव नगावनिफ्राय बेफोर अबजेक्सन दङ बेफोरखौ लाफानानै जों सावरायबाय थादों बेवहायसो जों मोनसेबो लिस्ट होबोदों थाबोनायाव 161 आरो 161आ हाबनायनि लामायाव बे जोंनाव बे खिन्थु सनितपुर आरो बिश्वनाथ नङा थेंक इउ